खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट एग्जाम 2024 आनजादनि फिथाइखौ मैया हरनि 12 रिंगायाव फोसावना होबाय नोंथांमोना www.sebaonline.org बा www.assamgovernment.in वेबसाइटनि गेजेरजों गावबा गावनि आनजादनि फिथाइखौ नायनो हासिगोन। लाइमोन गांखं इउपिपिएलआ बिपिएफ दोलोनि नेहाथारि कमल आजाद आरो नवज्योति कुर्मीनि सायाव एफआइआर होदों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव बुक अफ वर्ल्ड रेकर्डसनि थाखाय 100 हेक्टर हायाव 10 लाख बिफां फुलि गायनायखौ लानानै बिटिआरनि सीएम प्रमोद बर'नि सायाव बिपिएफ दोलोनि नेहाथारि कमल आजाद आरो नवज्योति कुर्मीया नंखाय बाथ्राजों अजद होदोंमोन। बेखौ लानानै मैया क'क्राझार पुलिस थानायाव बावखुंग्रि ब्लक लाइमोन गांखं आरो बावखुंग्रि जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलआ बिपिएफ दोलोनि नेहाथारि कमल आजाद आरो नवज्योति कुर्मीनि सायाव एफआइआर होबाय। बिटिआरनि सीएम प्रमोद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ मैया लोगो हमनानै सावरायदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै आरो गोख्रोङै मावफुंनांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाजों जथायै मैया भारतनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ गोदान दिल्लीनि आकबर र'ड 12 आव थानाय बिथांनि थाग्रायाव लोगो हमनानै सावरायलायदों। सावरायनाय बायदियै सेथि नाम्बाराव दङ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुङै आरो गोख्रोङै मावफुंनाय आरो नैथियाव बिटिआर गोरोबथानि 0.2 दफाखौ थाबैनो मावफुंनानै बर' लाइमोनफोरखौ आर्मि पार्लियामेन्टारि फारियै बिसेफ, सिआरपिएफ, सिआइएसएफ, आइटिबिपि आरो आसाम पुलिसाव सोसननाय आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादों। सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। साननैसो सान सिगां भावनाखौ लानानै हेंथा बाथ्रा बुंनायनि सायाव आसामनि रायजो राजाफोरनिसिम मन्थ्रि अशोक सिंघालआ ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिनायखौ नुनो मोननाय जादों। भारतारि क्रिकेट टीमनि बारग' केप्तेन सौरभ गांगुलीआ नेटफ्लिक्स वेब सिरिज खाके 2 आव फाव खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला वेब सिरिज खाके 2 आव फाव खालामनायानो सौरभ गांगुलीनि सावथुन मुलुगाव गिबि आगान होजेननाय। बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना क'क्राझार जिल्लानि ना फिसिग्राफोरनो ना फुवान राननानै होदों। उरिष्यानि आयकार सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ फ्रेश वाटार एक्वाकालचार आरो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि जथायै बानजायनायाव मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय ना फिसिग्राफोरनो ना फुवान राननानै होदों। आसाम अरुणाचल सिमा साखाथियाव थानाय गहपुर आरो लखिमपुर सिमानि सनाजुली जंगल रिसर्टआव हलिनि रंजाथाइ फोरबो खुंफुंगोन। बे फोरबोखौ फैगौ 14 मार्च खालि हलि फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनो थि खालामनाय जादों आरो बे रंजाथाइ फोरबोआव देंखोगिरि आनैनिया ब्रह्म आरो जाखांफु देंखोगिरि बिबुं गयारिया बाहागो लाफैगोनखौ खौरां मोननाय जादों। हाबाफारिखौ फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै लोगोसे 100 रां एन्ट्रि फिस लानाय जागोन होननानै फोसावदों बानजाय आफादनिफ्राय। मुलुग गोजोननि बुब्लियाव आरो डगमाकानि कासाजनआव सनातन धर्मखौ रैखाथि होनो थाखाय 9 साननि अंखद यज्ञ हाबाफारिखौ बेखेवनाय जादों। अंखद यज्ञखौ मैयानिफ्राय कार्बि आलं जिल्लानि डगमाका ओनसोलनि कासाजनआव थानाय मा दुर्गा मन्दिराव 9 साननि धोरोमारि हाबाफारिजों बेखेवनाय जादों। फुंनि समफारि बायदियै गंगाखौ लिंहरनाय आरो दैमा घाटआव दै लांनाय जायो आरो फुजा घाटआव दैखौ दैखांनाय जायो। बेनि उनावनो पन्डित परशुराम उपाध्याया धोरोमारि नेमखान्थिजों फुजा फुरनानै गोदानै लुजानाय बिमा दुर्गा मन्दिरनि दरखंखौ बेखेवो। मांगलिक खुंथायनि सिङाव फुजा आरो महागियान अंखद यज्ञआ साननि जोबनायनिफ्राय सोलिबाय थायो। बेनि अनगायैबो 9 सान गोलाव गाब गोनां हाबाफारिया सानफ्रोमबो मंगलिक फुजा सन्दिपद आरो महागियान अंखद यज्ञनि गोथार हाबाफारिबो खुंनाय जागोन होनना मिथिनो मोनदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला
अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।